खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो कामरुप मेट्र गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय आहमगाव होननाय मोनसे गामियाव दिनै जेठ दाननि माराय फुजा बे माराय फुजा होनाय हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बेखौ आं गुरुत्वपूर्ण होननानै मानो सानदों, बे माराय फुजा होनाय गामिया आहमगाव नाथाय बर'नि गामि। गोदो गोदाय बुंनो थाङोब्ला 251 बोसोर जानाय बे मन्दिरा, बे 251 बोसोर जानाय मन्दिरा, बे मन्दिरनि सिबियारि बिथांमोना बर' सुबुं आरो बे बर' सुबुंफोरा दिनै माराय फुजा होदों। बे माराय फुजानि सायावनो नोंथांमोननो माखासे बाथ्रा मिथिहोगोन। नोंथांमोना बे 251 बोसोर जानाय बे गोजाम मन्दिर, बे गोजाम मन्दिरखौ नोंथांमोना नुनानै नोंथांमोना मिन्थिगोन जे गुवाहाटीयाव बर'फ्रा थारैनो बेसेबां बैसो जाखो आरो बेसेबां गोबावनिफ्राय दङ, बेखौ दिनै नोंथांमोना मिथिगोन। जोङो गुवाहाटीया बयबो मिथिगौ, गुवाहाटीयाव गोबां बर' दंमोन। गोदो गोदाय गुवाहाटीया जेब्ला गैया बिनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव रायजो जाबोनायमोन। थारैनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोगथां मुलुगाव मिथिनो मोनगोन। थारैनो गुवाहाटीनि थागिबि आरो गुवाहाटीया ट्राइबेल हारिनिमोन आरो बेखौ दिनै फोरमान नोंथांमोना मोनगोन। बेयाव नोंथांमोना सनखौ नुदों 1771 ना माबा मोनसे बेयाव दं, एसामिसनि लिरनाय दङ। आङो आबुङै नोंथांमोननो नैबे मन्दिरनि सिङाव हाबनानै बाथ्राफोरखौ मोनथिहोनो नाजागोन। दा बेयाव माखासे हाबाफारि सोलिगासिनो। बेयाव बेबायदि मोसानाय जिथु फुजारिफोर, माराय फुजा, आं सोंनानै रायज्लायनानै मिथिनाय बायदिब्ला माराय फुजा होनो। थारैनो माखासे सोरगिदिं मन्दिरनि थासारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। बिसोर जाहैबाय गासैबो बे आहमगावनि बर' सुबुंफोर, नाथाय बिथांमोना नैबेनि गिबि सुबुंफ्रा बर'ब्लाबो माखासे रावफोरखौ बिथांमोना बावबाय आरो रावखौ रोंला जाहैबाय। थेवब्लाबो दानि जिथु बोथोराव, दानि दिनाव बिथांमोना जोंनि बर'फोरनि माखासे थासारि एबा दा सोलिबाय थानायखौ नुनानै बिथांमोना माखासे गावसोरनि गोदोनि जितु बावनाय माखासे हारिमु बा रावफोरखौ बिथांमोना दानिफ्राय सोलोंफिननो नाजादों आरो दानिफ्राय बिथांमोना सोलोंनाय आरो गावसोरमोना बाहायबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ बिदिनो मिथिना लागोन। मानो होनबा बिथांमोननिफ्राय गोनां बाथ्राबो मिथिनो गोनां दं। माने बिथांमोना सासे बे आहमगावनि गासै बर' सुबुंफ्रा मानो बाथौ धोरोमारि, 100निबो बारा बिथांमोना बाथौ धोरोम आरो बाथौ सिबियारि। नाथाय माराय फुजाखौ बिथांमोना बेबायदि मोनसे मन्दिर बानायनानै गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जाय मा मनसा फुजा होनदों बिथांमोना, बे फुजाखौ दिनै थांनाय मैयानिफ्राय लानानै गाबोनसिम बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै बे फुजाखौ फालिनाय जायो। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै, बिथांमोननिफ्रायनो गुबै खोथाफोरखौ दा आं मिथिनो नाजानोसै। नैबे समाव कामरुप मेट्र खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि सनि बर' आदा, बिथांनिनो गामि आरो बिथाङानो दा कामरुप मेट्र खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बेयाव बर' राव हारिमुफोरखौ माखासे फोथांना लाखिनो थाखाय नाजाबाय थानायखौ नुदों। दिनै बिथांनि गामियाव जिहेथु माराय फुजा, बे माराय फुजानि सायाव मिथिगोन आरो बिथांमोननि गामियाव न'खरबेसे बर' आरो बे माराय फुजाखौ बिथांमोना माबायदि नियम निथिजों होयो, बिनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिना लागोन। गिबियावनो आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गादाखौ बरायबाय आरो नोंथांमोननि जे गोजाम, जिहेतु गुवाहाटीयाव गोजाम होननानै 251 बोसोर बैसो जानाय बे नोंथांमोननि माराय फुजा होनाय, बिनि सायाव एसे फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय। जों गोदोनिफ्राय नुगासिनो दं बेखौ, जेब्ला जों उन्दै दं उन्दैनिफ्रायनो बेखौ जोंनि आबै आबौमोना खोन्थागासिनो दं। बे बुहुत पुरुना, बे कमेयाव 200 बोसोरनि पुरुना जागोन। बे दा जों नुदों बेयाव दं 1771 उनाव गायसनजानाय बे बे फुजाया, बे माराय फुजा जों बुङो बेखौ। दा बिशहरि फुजाबो सोरबा बुङो आरो मनखा फुजा। खिन्थु गोदो जों माराय फुजा होननानै जों बुङोमोन र'। दा बे माराय फुजाया बे खालि सानथाम हाबाफारि लादों। मैया सानसे थांबाय, दिनै सेकेन्ड दे आरो गाबोन दं लास्ट दे। गाबोन
रायजोफोरा बेयाव बुलि बिधानफोरखौ होगोन जेरै सिगाङाव होयोमोन दाउ ओरै बोरमा आरो फारौ आरो हांसो बेबायदिफोरखौ बोलि होयो आरो बे गामियाव जोंनि गासै गामियानो बर' गोजा दालागै आरो बर'आ जों गामियाव 90निसो बारा दं बर' जोंनि बर' खिन्थु बे रायजोआव एसे खम दं रायजोनि एक्सट्रा माबा थायोना बे बेलेग रायजोजोंबो बिसोरो माबा दं बेनिखायनो खिन्थु बर' अनलि बर' न'खर बुङोब्ला 90निसो बारा दं आरो खाथि खाला गासै बर'नि मानसि बे कुटिकिबार होननाय गामि दं गासै बर' बेनिफ्राय खाथियाव जों नुवागाव बेयाव बर' कार्बि आरो बे गारागुलियावनो गार' मानसि जों गासै ट्राइबेल गोजा आरो बे गासै ट्राइबेलनि जायगामोन गासै खाथि खाला मानसिफ्रा गाबोन बेयाव फैगोन बे हाबाफारियाव बेयाव फैगोन बेयाव फुजा होनो थाखाय दिनै एसे खम गाबोन दंखायनो दिनै फैयाखै खायफाफोरा दा गाबोन बिराद भिर भार जागोन बेसोर नों थायोब्ला बेफोरखौ नुनो मोनगोन नाजागोन ओमफ्राय बे समाव जिहेतु नोंथांमोननि गामिया बर' आरो आंनि मिथिनायाव बाथौ धोरोम सिबियारि गासिबो न'खर बाथौ दं सिजौ दङ आरो बाथौनि जितु आर'जआबो सेन्ट्रेलजों गोरोबफानाय बे सैथो खोथा आरो बे समाव नोंथांमोननि गामियाव जितु बर' रावखौ बारा रायलायला ओमफ्राय बर'नि जितु गाननाय जोमनायाबो नोंथांमोननाव बारा सोलियाखै उनफैबाय थानायाव नोंथाङा जितु सासे बर'नि दैदेनगिरि हिसाबै बे नोंथांमोननि गामिनि गाननाय जोमनाय हारिमुफोरखौ माबायदि सोलायहोलांनो नाजागोन नामा नोंथाङा जोंथ' नाजागासिनो दं जेरै जों दिनै नुगोन खायफा जों बर' गामसाफोरखौ दा बर' दख'नाखौ नुनो मोनगोन दा सिगाङाव ओरै मानसिफोरा बर'ब्लाबो बे माबा मोनसे परिस्थितिनि थाखाय बेफोर गाननाय रावखौ एसे माबा जादों दाथ' मानसिफोरा रावखौ एसे रोंबाय बुजियो खिन्थु बुंनाया एसे असुबिदा जायो बेनिखायनो बुंनायाव एसे असुबिदा जायो जेरै आंनियाबो गेजेर जायो दा एसे आं रायजोफोरजों गिदिंनानै एसे क्लियार जाबाय बर'आ बेबायदि गाननाय जोमनायफ्राथ' दं खिन्थु बे फुजाफोरावबो एसे गाननानै फैयो आजिखालि आरो हाबाफोरावथ' गानो जोंनिया राव आरो हारिखौ लाखिनो थाखाय आरो धोरोमखौबो बाथौ जि धोरोम बेखौ लाखिनो थाखाय जों नाजागासिनो दं जोंनिया जेरै हाबाफोरावबो जों बाथौ धोरोमावनो जों फालियो आजिखालि बाथौ धोरोम नियम बायदिनो जों हाबाफोरखौ होयो बेनि थाखाय गामियावबो बाथौ मन्दिर दं आरो जोंनि सेन्ट्रेल बाथौथ' दं खिन्थु दालाय क्लियार जायाखै खिन्थु दा मानसिफोरा बाथौ धोरोमखायनो जों बाथौ नियमावनो गासै बर'फोरा जि नियमनिथ' बेखौ खालामबाय दं आरो बे माराय फुजानो गोदोनि थाखायनो बेबायदि खालामगासिनो दं बेबायदिनो सोलिगासिनो दं आरो बे समाव जिहेथु नोंथांमोननि बे ओनसोलाव बर' स्कुल दंना गैया आंनि गामियावनो बर' स्कुल दं आहमगाव गुदि बर' फरायसालि होननानै दं बे आहमगाव प्राइमारि बर' LP स्कुल दं टिचारफ्रा बर' नंगौना नङा टिचाराथ' बर' खिन्थु रावफोरखौ माबायदि रायलायो बिसोरो दा बर'नो रायलायो बर' टिचारानो खिन्थु सिगाङावथ' टिचार दङ दा बर' स्कुला ओरैबायदि दं सासेल' टिचार स्टुडेन्ट खिन्थु 45 ना बेसेबां दं स्टुडेन्ट सासे टिचारा माबोरै बेखौ क्लास खालामनो बे असुबिदा बेनिखायनो जोंनि गामिनि जेसेबां सिगांथ' जोंबो बर' मिडियाम फरायनाय सोरबा खायफा फ्राय मानसियानो बर' मिडियाम फरायनाय खिन्थु टिचार गैयैनि थाखाय टिचारनि अभाबावनो थाखाय बेनि थाखायनो दा जोंनि मानसिफोरा बर' मिडियामाव फरायनोसो बानायखौनो बुंनांगोन आरो बेनि गथ' गथायनि रावबो भबिष्यतनि खोथाखौनो सिन्था खालामो बेनिखायनो दा गामिनि मानसिफोरा बर' मिडियाम दंब्लाबो खिन्थु माबा होआखै आरो एडमिसन होआखै मालायनिफ्राय फैनाय गथ'फोरा दं बर' मिडियाम बिसोरनो फरायगासिनो दं मास्टारा सासेल' बेनो खोथाया सासेल' फोरोंगिरिजों 45 जन फरायसा थायोब्लाथ' बे मालाबाबो सम्भब जाया बेनिखायनो दानिया जिहेतु बेफोर फरायसालियाव बर' आरो नोंथांमोननि जायगायाव जाहाथे बर'नि हारिमु आरो बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय फरायसालियाथ' गोनांथि दा बेनि गेजेराव जोंनि माहारियारि आफाद गोबां दं UBPनिफ्राय लानानै बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बायदि माहारियारि आफाद दा बिनि गेजेराव बिथांमोननि नाजानाया जे बर' अनसाय गावहायुङारि खुंथाइ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो मोनबाय दा नोंथांमोननि ओनसोलाव जिहेतु बर' रावखौ लाखिनोब्ला नोंथांमोननो माबायदि हेफाजाब नांगोन आं एडुकेशन डिपार्टमेन्टनि EM अनिल बसुमतारी बिथां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM बेखौ आं खावलायगासिनो दं जाहाथे आहमगाव बर' LP स्कुलाव सासे काउन्सिलनि थ्रुयै सासे मोजां टिचार होनो हायोब्ला साबसिन जागौमोन आरो स्टुडेन्ट गोबां मोनगोन खाथि खाला बहुत बर' मानसि दं जोंनिया बिसोरो निश्चय बर' मिडियाम एडमिसन होगोन खिन्थु टिचारनि अभाबनि थाखायनो जों एडमिसनफोरखौ होनो हायाखै आरो माबोरै खावलायगोन गथ'फोरखौ जों थांनानै जोंथ' खावलायब्ला जोंनो दायनिगिरि मास्टारनो गैयाब्लाबो सोर फरायगोन बेयाव बेबायदिनो जागासिनो दं एडुकेशन EMआ होनदों जे जों नाजागासिनो दं आरो माबा मोनसे पेकेज मोनसे होनायनि बाथ्राबो दं होगोन होनदों दा आरो स्कलारशिप बर' LP स्कुल आरो ME स्कुल
जेसेबां कामरुप मेट्र'आव दं बर' स्कुल आरो एम इ स्कुलाव स्टुडेन्टफोरखौ स्कलारशिप होनायनिनो माबा मोनसे लागासिनो दं बे जागोन बे होनदों आरो बे टिचारनियाबो वान टाइप माबा मोनसे पेकेज होनायनि बाथ्रा बुंगासिनो दं। गोजोननाय थाबाय जिहेतु जोंनि गुवाहाटियाव बा गोबां बेबायदिनो खना खनला गोदो बर' स्कुलफ्रानो दंमोन गुदि फरायसालिफ्रानो दंमोन दा गैयिनि जाहोनाव जोंनि जाय आसामिस मिडियामाव थायोब्लाथ' आसामिसनि सेन्टिमेन्ट जागोन बिनिखायनो बर' मिडियामखौ फोथांनानै आरो बर' रावफोरखौ फोथांनानै आरो बर' सुबुंफोरखौ बर'नि माने गासैबो थासारिखौ मिथिनायनि जाहाथे खामानि मावो नङा होमबा बेबायदि जिहेतु गुवाहाटियाव बर' रावा गोमालांनायनि गुबै खारना बेनोमोन जिहेतु फरायसालि दङब्लाबो फोरोंगिरि गैया आरो साफ्रोमबो न'खरनि बिमा बिफा गारजेना बेखौनो हास्थायो जे जाय स्कुलाव गथ'आ फरायनानै सासे मोजां सुबुं जानो हायो दिनै बर' मिडियाम स्कुलाव फोरोंगिरि गैयाबा बे स्कुलाव गारजेना मालाय बोरै गावनि फरायसाखौ हरनो होमबा टाइम पास खालामनोथ' होनो हाया सासे फरायसुला गथ' बा सासे जाखांफुनाय गथ'खौथ' बेखार खालामनो हाया बयहाबो मोनसे सिन्था दं गावनि फिसाखौ सासे मोजां सुबुं बानायनो बिनिखायनो खावलायो बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जोङो बर' राव रोङिखौ दुसिनानै लाब गैया जोंनि माहारियारि आफाद बा जोंनि बर' समाजनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बर' रावखौ फोथांना लाखिनायाव आरो बर' गामि गामि बर' फरायसालिफोरा मा जानानै दं मा जानांगोन आरो माब्रै मावब्ला जोङो बे जोंनि हारिमु आरो बर' रावखौ फोथांना लाखिनो हानांगोन आरो बर' फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो हागोन बिनि सायाव खामानि मावनांगोन ओरैनो जों खुगायाव बुंबाय थाबा जानाय नङा बर' राव गेवलांथों बर' रावखौ फोथांना लाखिनांगोन बे स्ल'गानखौ होबाय थानो जानाय नङा जों थाखानायाव जेबो नङा खिन्थु गैयिनि जिबायदियाव जोंनि बर'आ खम सुबुं माने बारा फकास खालामनो हाया बै जायगायाव जोङो गासैबो माहारियारि आफादफ्रा बा राजनिथि दैदेनगिरिफ्रा बेयाव जोङो फकास होनांगोन आरो सहाय होनांगोन बर'फोरखौ होमब्लासो जोंनि बर' राव हारिमुवा थांना थागोन जोङो बर' ड्रेस गानिखौ बारा दुखु होनानै लाब गैया मानोना बर' राव रोङिनि जायगानि मानसिफ्राबो बर'नि हारिमुफोरखौ लाखिनो थाखाय ओरैबायदि सेस्था खालामनायखौ जों नुबोबाय दं जों हाबनानै मिथिदों नाथाय जाय जायगायाव बर'खा बिथांमोनासो गुबुन हारिनि भाषा रायलायनानै मोजां मोनो आरो बेलेग हारिनि गाननाय जोमनाय गाननानै मोजां मोनो बेखौ जों नुबोबाय थादों जेरै नङा होमबा बिनि उदाहरन बिराद दं मालायखौबो जों बिदि बुंनो सानाखै थेवब्लाबो जों जे जायगायाव नांगौ बे जायगायाव खामानि मावनांगौआ जोंनि गोनांथि होननानै आं सानबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो बेजों सिगां जिहेथु गुवाहाटियाव दिनैनि जिहेथु बे मन्दिराव फैनानै मिथिबाय गुवाहाटियाव बे मन्दिरखौ गायसनजेननाया बे फुजाखौ फुजिजेननायानो 250 बोसोर बैसो जाबाय दा बर'आ गुवाहाटियाव बा ट्राइबेला गुवाहाटियाव बेसेबां जुगनिफ्राय दंमोन बेखौ जों हिसाब होनो दा हाथ'वा बेयावनो नोंथांमोना मिथिगोन 251 बोसोर बैसो जाबाय बे मनसा फुजा माने माराय फुजा होबोनाया होमबा बेयावनो नोंथांमोना बिसार खालामनानै मोनगोन गोजोन्थों आंनि भिडिअखौ नायगिरि गासै आंखौ अनसायगिरि आंनि साबस्क्राइबारफोर आरो आंनि भिउवारफोर नोंथांमोनखौ आंजों मदद होनायनि थाखाय आरो नोंथांमोना आंखौ मदद होनानै गोजौआव लांनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आथिङाव हमनानै खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों।